खुलुमबाय खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि दिनै बे प्रेस मिटआव नोंथांमोना जे मोनसे खौरांगिरि मेल लाफैदों मोनसे प्रेस मिट लाफैदों बेनि थाखाय बहुत बहुत धन्यबाद। आं दिनै बे प्रेस मिटनि थ्रुयै मोनसे मेसेज बा मोनसे नोंथांमोननिसिम मोनसे खावलायहरनो बा मोनसे मेसेज होनो लुबैदों बा फोरमायनो लुबैदों दे बावैसो सिगां दुइ तिन घन्टासो सिगां बिथां फैला जे बरगयारी होननानै आङो मुंखौ मिथिदों। बिथांखौ आं मोजां मिथिया, लोगोबो मोनफेराखै, बिथाङा मा मावो मावा आं बेखौ मिथिया। आङो बिथांनि बिथाङा मोनसे जोंनि नव युथनि सोमोन्दै मोनसे बाइट होदों। बिथाङा बाइट होदों जे बे बनसु दानायाव बिथांनि बुंनाय रावा जे ओरैबायदि मोनसे कन्ट्रभार्सियेल वार्ड क्रिएट खालामदों जे बनसु दानायाव नव युथ वेलफेयार फेमिलिया आखाइ दं होनना बुंनाय बायदि मोनसे सेन्स खालामदों बिथाङा। खिन्थु बिथाङा बुंनाय रावा बिराद मिस्टेक जादों, जोबोद गोरोन्थि जादों। बिथाङा बेखौ साना हौवा बे खोथाखौ बुंनो नाङा। खुगा दं होननानै जे बिथाङा बेखौ बुंनो नाङा। आरो लिबार्टि बुंनायनि मोनसे मोन्थाय दं, राइट टु एक्सप्रेसन दं होननानै बेखौ जानला मोनला बुंबा बेखौ जानाय नङा। बिथाङा बुंनायनि सिगां 10 बारसो साननांगौमोन जे नव युथखौ नि सोमोन्दै बुङोबा मा जागोन मा जाया बेखौ बिथाङा साननांगौमोन। आरो गोथौयै साननायनि उनावसो बिथाङा माखासे जेखौ गावनि जिथु माबाखौ बेखौ बुंनाया गाहाम। आननेसेसारि बे कन्ट्रभार्सियेल जोंखौ लाबोना खुनु लाब गैया। नव युथ वेलफेयार फेमिलिया बाहाय खुनु जुरित्थ गैया। बनसु दानायाव खुनु लिंकबो गैया आरो बाहाय सोमोन्दोबो गैया जोंनि नव युथ वेलफेयार फेमिलिनि सोद्रोमाफ्रा। बिथाङा बुजियाखै खोमा नव युथ वेलफेयार फेमिलिनि सोमोन्दै। नव युथआ जाहैबाय मोनसे कालेक्टिभ युथ्स, जोंनि एक्स नवोदयान आरो आउटसाइडारनि लाइक माइन्डेड, जाय माने मोजां मोनग्रा भलेन्टियारि जाय खामानिखौ मावनो लुबैयो समाजनि थाखाय। बे मोनसे कालेक्टिभ मोनसे फेमिलि, जाय फेमिलियाव गासिबो थानो हायो। सोरजों रावजोंबो खुनु सोमोन्दो गैया जोंना। सोरबा एबसुआव थानो हागौ, सोरबा बिएससिआव थानो हागौ, सोरबा बिपिएफआव थानो हागौ, सोरबा नोङो इउपिपिएलआव थानो हागौ, सोरबा बिजेपिआव थानो हागौ, सोरबा कंग्रेसआव थानो हागौ। गावबागाव सइसनि गावबागाव। जों रावखौबो जेबो बुंनो थाङाखै। जोंना मोनसे फेमिलि दाना होदों, जाय फेमिलिया कमन जायो बयनिबो थाखाय। नोंजों आंजों गाज्रि मोनजायाल'सेनो मोजां गाज्रि रायलायनो हायो, साहा लोंलायनो हायो, गय जालायनो हायो, ओंखाम जालायनो हायो, बेरायलायनो हायो। बेबायदि परिस्थितिखौसो जोङो बानायनो होननानै जोङो मोनसे फेमिलिखौ दादों, जाय फेमिलि मुङा जाबाय नव युथ वेलफेयार फेमिलि। बेनि बाहेरा खुनु भुल बुजिनांगौ जेबो गोरोन्थि गैया। भुल बुजियोबा गोबोद दं। दाख्लैनियाव जे 7 तारिखआव जे मोनसे बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन जे दादों, बे दानायाव युथ वेलफेयार फेमिलिनि माखासे दैदेनगिरिफोर दंमोन होनना बुंदों। बिथाङा मा एंगेलजों बुंदों आं बेखौ बुजियाखै। बिथाङा जुदि बुङोबा साफा बुंखा, सोरखौ टारगेट खालामना बुंदों बुङाखै बेखौ बुंखा। आबाय जोंहा नव युथ हिसाबै जोंखौ बुंनांगौ जेबो टारगेट गैया आरो नव युथखौ फुनदेरनांगौनि जेबो गोनांथियानो गैया। आं बेखौ बुजियो। दा बेहाय दिनखालि जोंहा नव युथ वेलफेयार फेमिलिया मोनसे जोङो पेज सालायो, वेब पर्टेल मोनसे सालायो, जाय पेजनि मुङानो जाहैबाय रायजोनि खौरां। रायजोनि खौरां हिसाबै आङो लिड लायो हिसाबै आं बाव नुजाहैदों। जानो हागौ आं नव युथ वेलफेयार फेमिलि सासे जिएस, बे हिसाबै आंखौ सोरबा फुनदेरोबा बे जानाय नङा। बाहाय खुनुजों आंखौ साननो हागौ पेजआव नुनाय हिसाबै बा माबा मोनसे निउसआव नुनाय हिसाबै बिथाङाबो दं नामा, बिथाङानो इनकारेज खालामदों नामा, बेखौ साननो नाङा। जों जाबाय खुनु गुरुत्ति गैया। जोंहा जाबाय मोनसे पेज सालायो, जाय पेजनि मुङा जाबाय रायजोनि खौरां, जाय पर्टेलनि नामा जाबाय रायजोनि खौरां। बे रायजोनि खौरांनि पर्टेलनि निउस लायनो थाखायसो बाहाय थांनाय जादों आरो बाहाय सासे फंबायखौ लांदों, जाय फंबाया एकदम फ्रेशलि निउ। बेखौ ट्रेनिं होनांगौनि गोनांथि दं। आं बेनो मबाइलजों केमेराजों स्टेन्डजों बेनो होनानै बेखौ फोरोंबाय थादों, बिदि खेबनांगौ होननानै। इन दा मिन टाइम जोंनि फंबायफ्रा फैनानै एबसुनि फंबायफ्रा फैनानै दावराव खालामफैदों, जाय दावराव खालामनायावसो बे फकासाव फैदों। नङाबा फकासाव फैनांगौनो गोनांथियानो गैयामोन। जुदि बिदि दावराव जायामोनब्ला, बेबायदि बुख्रुबनाय, बेबायदि बुफायनाय बुसि जायामोनब्ला फकासावबो फैयामोन आरो नव युथ वेलफेयार फेमिलिनि सोरबा सोद्रोमा सोरबा माबा दैदेनगिरिफोर बिदिनो पेजखौबो नुनाय नङामोन। स' आननेसेसारि कनफार्मेसन लायालासेनो बेखौ बुंनाया गोरोन्थि जादों फैला नोंथां। स' बिथाङा बे खोथाखौ लाफिननांगौ। आरो कुइसनाथ' बहुद जादों। दिनै आंनावहाय आननेसेसारि बिराद फन फैगासिनो दङ।
7 थारिखनि उनावहाय आंनाव आननेसेसारि फन फैगासिनो दङ नोंथाङा सोरनि जाना थांदों होनना आंनि सिगाङाव बुंदों दा आं सोरनि जाना थांदों बेखौ मा बुंनांगौ आं रावनिबो जाना थाङाखै सोरबा नब इउथनि जानाबो थाङाखै सोरबा एबसुनि जानाबो थाङाखै सोरबा बनसुनि जानाबो आं थाङाखै बाहाय आङो जास्ट एज ए रिपर्ट लायनांगौ पेज सालायनांगौ हिसाबै रिपर्ट नांगौ बे हिसाबैसो आङो थांदों आरो बाहाय बेखौ फुनदेरोबा बे बिराद गोरोन्थि बेखौ फुनदेरनाया गोरोन्थि जादों फैला नोंथां बेखौ फुनदेरनो नाङा सोरबा सोरनि मोन्थायखौ जोंबो बुंनो थाङा आरो जोंनि आइडियलजिया बे नब इउथनि आइडियलजिया बेनो आं एसे सिगाङाव फोरमायखाबावबाय आरो फोरमायफिनबावनो लुबैदों जे जोंनि आइडियलजिया बे जाय जेरावखि थाथों खिन्थु जेब्ला नैबे प्लेटफर्माव फैयो नैबे फेमिलियाव फैयो नब इउथ वेलफेयार फेमिलियाव जेब्ला फैयो रावनोबो जोङो खोथा रायलायनो मोना दिनै आङो सासे बिपिएफनि आङो सापर्टार बा आं बिपिएफखौ मोजां मोनग्रा आङो सोद्रोमा नङा आं जेब्ला नब इउथनि प्लेटफर्माव थाङो फेमिलियाव थाङो प्रग्राम गागोन अब्ला आङो बिपिएफनि दागा मोनसेबो थानाय नङा सोरबाया जुदि एबसुआव जुदि दङब्ला जों नब इउथनि प्रग्राम गागोन बाहाय जोङो एबसुनिबो जों माबाखौ जों बाहाय फुनदों नामा जों जास्ट एस एक्टिस जों नब इउथ वेलफेयार फेमिलि हिसाबै जोङो बेखौ जोङो दैदेनलांगोन सोरबा जों नों बिपिएफआव थानो हागौ सोरबा इउपिएफआव थानो हागौ सोरबा नों बिएससिआव थानो माबा बिजेपिआव थानो हागौ स' गोबां मानसिया गोबां फिल्माव थागोन जेब्ला जोंनि बे फेमिलियाव फैगोन जों वान माइन्डसेट जानानै पियर हार्ट जानानै जों खोथाखौ रायलायगोन पियर हार्ट जानानै जों खामानिखौ मावगोन बेसो जोंनि थांखिया जों सोरखौबा नोङो बिपिएफनिखौ लाबोनानै सोरबा इउपिएफनिखौ लाबोनानै सोरबा एबसुनिखौ लाबोनानै सोरबा बिएससिनिखौ लाबोनानै जों बुलायनो थाखाय बेखौ जों बानायाखै जोङो पियर हार्ट जाय कमन प्लेटफर्मा जायो मोजां गाज्रि बिदा फंबाय हिसाबै जिरायना जों रायलायनो हायो बे हिसाबैसो जों बानायदों दिनै कुइसन जादों जोंनि फंबायफ्राबो जोंहा एबसुजों जड़ित जाना दङ जोंनि एबसुनि दैदेनगिरि जाना दङ बिथांमोनाबो कुइसन जाना फैदों बेबो मोनसे कुइसन जादों बे नोंथांमोननि एबसुनि गथ'फ्राबो दिनै नब इउथआव दङ स' बेखौ आं मा रिप्लाइ होनांगौ दे जोंथ' जों जोङो ज' जानासो जों बुस्थुखौ बानायदों बेखौ आं मा एन्सार होनांगौ आंथ' बेखौ एन्सार होनो हायाना स' क्लियार बेनो जोंनि साइडनि जोंखौ फुनदेरनोबो नाङा जोंहा बाहाय खुनु जरुरतबो गैया नब इउथआ नब इउथ हिसाबै थागोन आरो जोङो खामानिखौ मावलांबाय थागोन रायजो राजानि मोजांनि थाखाय आरो बाय जुदि जों मावनायखौ गाज्रि मोनदोंब्ला फैला बिथाङा जुदि गाज्रि मोनदोंब्ला रायजो राजाजों गाज्रि मोनदोंब्ला जोंखौ डाइरेक्टलि कन्टेक्ट खालाम मा भुल जादों जोंखौ डाइरेक्ट बुं बेबायदि ससियेल मिडिया थ्रुयै गाज्रि मेसेज स्प्रेड जोंनि सिगाङाव खालामनाङा जोंनि फारसे गाज्रि इमेज जोङो क्रिएट खालामनो नाङा बेबायदि एटाक खालामनाया जोबोद गाज्रि समाजखौ बेबायदि अबे डाइरेक्सनजों लाङो जों बेखौ बुजिया खिन्थु जोङो निउट्रेल जाना जों खामानि मावगासिनो दङ जोङो नब इउथआ एसे निउट्रेल हिसाबै जों खामानि मावगासिनो दं जों बयखौबो मोजां मोनो एबसुनिबाबो जोंनि बिदा फंबाय बिएससिनिबाबो जोंनि बिदा फंबाय मनसुनिबाबो जोंनि बिदा फंबाय जों रावजोंबो गाज्रि जाना थाया सोरबा बिपिएफनिबाबो जोंनि बिदा फंबाय सोरबा नोङो इउपिपिएलनिबाबो जोंनि बिदा फंबाय जों रावखौबो जोङो गाज्रिबो बुङा जों मोजांसो मोनगोन आरो मोजांजों बोरै लांनो हायो जों बेखौ जोंनि नाजानाय जोंनि बेखायसो जोङो दिनै एबसुजों जों खामानि मावदों बनरगावआव जों एबसुजों खामानि मावदों सेकादानियाव जोङो एबसुजों खामानि मावदों आमटेका बायदियाव जों एबसुजों खामानि मावदों निलिबारि बायदियाव जों बिपिएफजों खामानि मावदों बाक्सा बायदियाव जों बिपिएफजों खामानि मावदों स' जोङो बोरै मोनसे कमन प्लेटफर्मखौ लाना जोङो खामानि मावदों जों रावजोंबो गाज्रि जानो हाया हिसाबै जोङो लाफाजोबदों दैदेनगिरि बिथां एबसुनि दैदेनगिरिखौबो जों लाफादों बिपिएफनि दैदेनगिरिखौबो जों लाफादों लाफानाय जों खामानि मावदों हानायखिनियाव जों सिं नाजागासिनो दङ जे बिथांमोना बोरैबा मिलायलानानै आखाइ हमलायनानै सा खापसेखौनो रानना रोंलायो नामा बेखौसो जों लागासिनो दङ बे लानायाव जुदि माबा गोरोन्थि जादोंबा जोंखौ बुं बेबायदि खामानि मावनो नागिरनायखौ जोंहा जुदि गाज्रि जायोब्ला गाबोन सोर मावगोन गाबोन सोर ओंखारगोन समाजाव बेबायदि खामानि मावनायाव जुदि जोङो माबा मोनसे गोथार साननानै गोसो गोथार ओंखारनायाव जुदि बेबायदि बुङोब्ला फैलामोन बायदि मानसिया जुदि बेबायदि बुङोब्ला जोंनि गोसोआ मा गोसोयै जों मावगोन खामानिखौ रायजो राजा बेखौ बिजिरनांगौ फैलानि सायाव रायजो राजा मा खेंफोर होयो बेखौ गोख्रै थाबैनो होनांगौ दा फैलाया जे बेबायदि आननेसेसारि खोथा बुंदों नब इउथ वेलफेयार फेमिलिनि सायाव बेखौ रायजो राजा थाबैनो बेखौ फोरमायना हरनांगौ रायजो राजा बिथांमोना जों मावनाया माबा गाज्रि जादों नामा इडुकेसन सेक्टराव जों मावनाया गाज्रि जादों नामा सासे गैजा रोङै न'खरखौ जों इनकारेज खालामनाया गाज्रि जादों नामा दिनै नवोदय बायदि जोङो गोथार मोनसे फसंथान जाय फसंथानखौ जोङो जोंनि हारिया सुबिदाखौ लानांगौ चान्सखौ लानांगौ आरो हारिया गेरेमसा हारि जानांगौ जों क्वालिटि इडुकेसनाव आवगायलांनांगौ हिसाबै जों इनकारेज खालामदों दिनै नवोदय बायदिया मा नवोदय जाबाय नोङो क्लास 6निफ्राय लाना क्लास 2सिम फ्रि फोरोङो
जाय इडुकेसनखौ जों लानो थाखाय बायरा बायदि स्कुलाव प्राइभेट स्कुलाव जुदि जों फरायबा जाय मासावहाय 15,000 बा 20,000 जों खरसा खालामनांगोन पार मान्थ बेबायदि फेसिलिटि लानो नबोदयाव जेरखम फेसिलिटि होयो दिनै गरिबफोरनि गोसोआव मा दिनै गरिबा सानदों जोङो गरिब मानसि जों नबोदय बायदियाव जोंनि गथ' गथायखौ जों फोरोंनो हाया गथ' गथायखौ जों फोरोंनो थांबा जोङो हाजार हाजार जोंनो फैसा नांगौ जों टिउसन होनो हाया होमबा जों फोरोंनानै मा जों बेवहाय फर्म फिलआप खालामना जेबो लाब गैया बेबायदि जोंनि बे गोसोआव मोनसे गिनाय मोनसे गरिब गुन्द्रा मोनसे गिनाय बे गिनायखौसो जोङो गोजान खालामदों आरो बेखौसो जोङो ओंखारदों जे नोंसोर जेबो गिनो नाङा फराय बा टेलेन्टजोंसो लायो थाखा फैसानि खुनु ओंथि फैया मिनिं फैया नबोदयाव इन्ट्रेन्सआव जायनो पास जागोन बेनो नबोदयाव फरायनो मोनगोन आरो नबोदय बायदि स्कुलाव फरायनोब्ला बेबायदि फेसिलिटि गोनां जुदि फरायनोब्ला जोबोद रांनि गोनांथि दङ बे रांनि गोनांथिखौ नों आंहाबो होनो हाया सोरबाबो होनो हाया बेखायनो सरकारा जिहेतु होखानाय डिस्ट्रिक्ट मोनसेयाव मोनसे नबोदय होखानाय बेबायदि फेसिलिटिखौ जोङो लानांगौ होननासो जोङो रायजोनि गेजेराव जोङो हाबदों आरो फोरमायदों गरिब गुन्द्राफोरखौ जों साहस होदों बेजों लोगोसे जों माहारियारि आफाद जेसेबां आफादफोर दङ खावलायदों जोङो इनकारेज खालाम कम्पिटिसनखौ बारायहो जाहाथे कम्पिटिसन बारायोब्ला मा जायो क्वालिटि इडुकेसना बारा जागोन कम्पिटिसन बारायोब्ला नोङो फरायनायाबो बारा जागोन फरायनाय जाबा मानसिफोर गथ'फोरनि ब्रेना शार्प जागोन आवगायलांगोन बेखौसो जों होनो फैलिया आरो रायजो राजाफ्रा बेखौ जों मावनाय खामानिखौ जुदि गाज्रि मोनदोंब्ला गाबोननिफ्राय आइटिसिखौ बन्द' खालामजोब जाबाय आपत्ति गैया आरो फैलामोन बायदि बुंनाय रावाव जुदि दिनै आइटिसिआ बन्द' जानांगौआ बेनि दायनिगिरिया सोर बेखौ हमनाङो रायजो राजाया दिनै आननेसेसारि खोथा बुंनानै पयजन बुस्थुखौ जोंनि गेजेराव सोनो नाङा रं मेसेज होदों बिथाङा जे बुंदों इंलिश मिडियामाव फोरोंजोबनांगौ होनना बिथाङा बुंदों बे रं कनसेप्ट दिनै जों जेराव मिटिं जादों बिथांमोनानो फोरमायगोन जों बेबायदि बुंदों नामा जों मालाबाबो इंलिश मिडियामाव फरायजोबनांगौ होनना जों बुङाखै बर' मिडियामखौ बुथारनांगौ होनना जों बुङाखै जों बुंदों इंलिश मिडियामाव फरायनाय मानसिखौबो जों बरायनांगौ खारन बे जोंनिनो बिदा फंबाय सोरबा इंलिश मिडियाम फरायनाय सोरबा एसामिस मिडियाम फरायनाय सोरबा हिन्दी मिडियाम फरायनाय बेफोरो फरायनायाबो जोंनिनो गथ' बा जोंनिनो बिदा फंबाय जोंनि बिजादै जोंनि फिसाजोफोरबो जायो बेफोरखौसो जों बुंदों बिसोरखौबो जेरखम बर' मिडियामाव फरायदों बर' मिडियाम फरायनाय गथ'खौ जेरखम सनमान होयो मान होयो बान्था होयो इनकारेज खालाम बेबायदि बर' मिडियाम इंलिश मिडियाम फरायनाय गथ'फोरखौबो नोंसोरबो रेसपेक्ट खालाम जों बेखौसो बुंदों सनमान हो बिथांमोनानो दिनै गाबोन जुदि मानसि गिदिर जायोब्ला बिथांमोनाबो जोंनि हारिनि सासे अलंबार जुदि इंलिश मिडियाम फरायनानै इंलिश मिडियाम फरायनानै सासे बे गथ'आ जुदि मोजां जुदि जाहैयोब्ला नों बेखौ मा हिसाबै नों बरायगोन बे नों बेखौ मा हिसाबै बरायगोन बिदि गोसोआव गाज्रि मोना थागोन ना जों बेखौसो बुंदों दिनै नों नुदों बर' मिडियाम फरायनाय गथ'फोरखौ मेट्रिक पास जायोब्ला हायार सेकेन्डारि पास जायोब्ला बिराद मोजां बरायो बे सेम रेसपेक्टखौ जों इंलिश मिडियाम फरायनाय गथ'फोरखौबो होनांगौ होननासो जों बुंदों जोङो बर' मिडियाम फरायनाङा होनाखै जोङो मिडियामा जेरावखि फराया जाथिनि सेन्टिमेन्ट थाबानो जायो जों बेखौसो फोरमायदों बर' मिडियामाव फरायबाल' जाथि सेन्टिमेन्ट थायो बे नङा इंलिश मिडियाम फरायनायाबो जाथिनि सेन्टिमेन्ट थायो आरो बिथांमोननि मोनसे डिभिजन मोनसे कनसेप्ट लाबोना फैनाया बिराद गाज्रि जे इंलिश मिडियामाव फरायोब्ला जे जाथिनि सेन्टिमेन्ट थाया होननाया बिराद गाज्रि बेखौसो जों क्लियार होदों जाय जे इंलिश मिडियाम फरायबानो जे जाथिनि सेन्टिमेन्ट थानाय नङा बे कनसेप्टआ बे गाज्रि बेखौ जों रायजो राजानि सिगाङावसो जों बेखौ बुंदों खुनु बेला जों जिबौआव बुंफेराखै जे बर' मिडियाम फोरोंना जों बेखौ बुङाखै जों इभेन जों हेडमास्टारखौ जों रायज्लायनो बुंदों नोंथांमोना फरायनायाव गुरुत्त' हो गथ'फोरखौ फरायनायाव इनकारेज खालाम जों बेखौसो बुंदों हेडमास्टारखौ सारमोना दिनै गोसो गुदुङै इनकारेज खालामोबा नोंथांमोननि स्कुलनिफ्राय जुदि गथ'फ्रा नबोदयाव मोनलांबा नोंथांमोननि स्कुलनि एनरलमेन्टआ बारायगोन लासै लासै बे सोरबा प्राइभेट मिडियाम फोरोंनाय सोरबा माबायाव फोरोंनायफ्रा गासिबो नोंथांमोननि स्कुलाव फैगोन प्राइभेट मिडियामनिफ्राय साबसिन खालामनांगौ सारबा नोंसिनि स्कुलखौ होननानै आं बेखौसो इनकारेज खालामदों जों बेखौसो बुंदों फैला बुंनाया आननेसेसारि बेबायदि बाथ्राखौ बुंनाया बिराद भुल आरो समाजनि गेजेराव बेबायदि रं मेसेज होनायखौ बाद होनांगौ गाज्रि बुस्थुखौ बुंनो नाङा जाय भलेन्टियारि गावनि पकेटनिफ्राय फैसा गारनाय जाय खामानि मावदों समाजनि बेफोरबायदि मावनायखौ मालाबाबो हेंथाबो होनो नाङा आरो बेबायदि डिसकारेजबो खालामनाङा मिस फैला बेखायनो आं मोनसे खावलायगोन नोङो सोरनि आन्दोआव बे खोथाखौ बुंदों आं बेखौ मिथिया मथा मथि बेबायदि कन्ट्रभार्सियेल वार्डखौ नोंथाङा लाबोनो नाङा आरो समाजा जोंनि आइ आफामोना जाय अलरेडि मिथिखायो नबोद वेलफेयार फेमिलिया मा बेखौ
आइ आफामोनहा बेखौ बिजिरना फैलानि सायाव बिजिरनांगौ फैला बिथाङा बेयाव मा बुंदों बेखौ बिजिरनानै बेखौ फिननायखौ होनांगौ बे फैला बेखौ क्लियार बुजिनांगौ नै बावैसो थांनायनि सिगां जोंनि फंबाय सना सासे अर्जुन नार्जारि बिथाङा बिराद मोजाङै बड'लेण्ड बुब्लियाव जिरायनानै जोंनि नबय उदुफा पेमेन्टनि सोमोन्दै कनसेप्टखौ क्लियार होलांबाय बिदि क्लियार होसेयावबो जुदि बे कन्ट्रभार्सियाव जुदि लाबोयोब्ला बेसेबां दुखुनांथाव बेसेबां दुखुनांथाव जोङो कुइसनाथ' बुंनो थाङोब्ला अनेक कुइसन फैयो बुंनांगौब्ला अनेक खोथा ओंखारो पार्सनेल एटाक जुदि खालामनांगौबा बहुत पार्सनेल एटाक जायो ओंखायनो बेबायदि एटाकखौ जों गारनांगौ गावजों गाव अनलायनायखौ बारायनांगौ खुनु नेगेटिभ मेसेजजों गावजों गाव होलायनाङा जायहा जायखौ मोन्थाय मोन्दों जायहा जेखौ खालामनो गोसो मावथों जों बेखौ जों बुंनो थाङा खिन्थु जोंहा मा जाथियाल' मोजां जानांगौ पजिटिभ डाइरेक्सनाव थांनांगौ नेगेटिभआव थांनाङा जों बेखौल' लुबैदों जोंनिफ्राय आरो आंनि बे मोनसेल' रिकुवेस्ट फैला नोंथाङा आंनि जे खोथाखौ बुंदों नोंथाङा बे खोथाखौ लाफिननांगौ आरो कन्ट्रभार्सियेल नबयखौ जेबो सोनाङा नबयआ जाबाय मोनसे गोथार फसंथान बाहाय बहुत खोथानि कुइसन एराइज जायो बुंनो थाङोब्ला खारन जोंहा बे कालेक्टिभसो एबसुआवबो दङ जोंनि फंबायफ्रा एबसुआवबो दङ सोरबा बिटिएफआवबो दङ सोरबा इउनिजिखौबो दङ सोरबा बिजेपिआवबो दङ सोरबा माबाबो दङ स' बेबायदि कन्ट्रभार्सियेल वार्डखौ लाबोनाङा अननानै आं रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बे वार्डखौ क्लियारिफिकेसन होफिननांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय आरो नबयखौ फुनदेरनांगौनि जेबो गोनांथि गैया नबयनि बाहाय सोरबा दैदेनगिरियानो होन सोरबा नों माबायानो फेमिलियानो होन बाहाय खुनु जुरित्थ' गैया सोरबा बेक्तिगत थांदोंबा बेखौ आं बुंनो थाङा सोरहा खारन बेक्तिगत पार्सनेल लिबार्टिखौ जोङो हमथानो हाया बुंनांगौ जेबो गोनांथिबो गैया बेखौनो आं बुंनानै आङो गुरै खावलायहरबाय फिन खनसे जाहाथे जोंखौ कन्ट्रभार्सियाव लाबोआ बेखौ आंनो खावलायनानै आङो बिथिङाव दोनथ'बाय एसेनोसै